हेल' खुलुमबाय गिबि गिबियावनो आंनि इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां हामलायनाय नोंथांमोननिसिम बावहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे मिजिं लानानै दिनैनि बे भिडिअ'खौ बनायनाय जादों। ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायहरनो सानदों जाय बिथांमोना आंनि बे इउटुब चेनेलाव जाय बिथांमोना दङ हिसाबै लोगोसे आंनि भिडिअ'खौ नायबाय थायो हिसाबै दिनै आं नोंथांमोननि सापर्ट मिजिं मोनगोखौ लानानै आं दिनैनि बे भिडिअ'खौ बनायनाय जादों। भिडिअ'आ मेन टपिकआनो जादों नोंथांमोना बुजिखाबाय मेन टपिकआ मानि सायाव भिडिअ'खौ बनायदों। बे टपिकआनो जाबाय आं नोंथांमोननि सापर्ट मोनगोनखौ लानानै दिनैनि बे भिडिअ'खौ बनायनाय जादों। सापर्टआ बेनो जाबाय जे आं मोनसे इउटुब चेनेल क्रिएट खालामबाय जायनि जाहोनाव आंनि बे चेनेलाव मिक्स दङ हिसाबै आं भिडिअ'फोरखौ एक्सट्रा एगारगोन साननानै मोनसे इउटुब चेनेल क्रिएट खालामबाय। ओंखायनो आं नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनो सानदों जाहाथे नोंथांमोना जानेखि बे इउटुब चेनेलखौ नोंथांमोना जाबायदि सापर्ट खालामबाय 21K नोंथांमोना बारहोबाय बेफोरबायदिनो आं दिनै नोंथांमोननि सापर्ट मोनगोनखौ लानानै मोनसे इउटुब चेनेल खुलिदों। बे इउटुब चेनेलखौ आं डिसक्रिपसनाव होनाय जागोन। नोंथांमोना थांनानै बे इउटुब चेनेलखौबो जाहाथे नोंथांमोना सापर्ट खालामगोन। सापर्टआ बेनो जाहाथे नोंथांमोना थांनानै आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। साबस्क्राइब खालामनानैजों लोगोसे आरो बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय जाहाथे आं बे चेनेलाव भिडिअ हगारगोन अब्ला नोंथांमोना थाबैनो जाहाथे नटिफिकेसनखौ मोनहैगोन लोगोसे आरो नोंथांमोना थाबैनो जाहाथे भिडिअखौ नायनो मोनगोन। आं बेखौ आसा खालामो दि बे भिडिअ'आव आं ओरैबायदि कन्टेन्ट लानानै भिडिअखौ बनायनो हगारनो होननानै सानदों जाहाथे जेबो मिक्स जानाङाथों होननानै आं बेखौ लादों जे जानेखि बर'नि कालचार प्रग्राम जानाय बहाबा मिटिं आरि जानाय मोनसे स्टेज प्रग्राम जानाय सोरनिबा सिंगार रोजाबनाय बेफोरखौ आं माने बे चेनेलाव आपल'ड खालामगोन होननानै सानदों। बर'नि ट्रेडिसनेल जानेखि मोसानाय बेफोरखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन लोगोसे आपल'ड खालामगोन। दायो आं मोनसेल' भिडिअ आपल'ड खालामना दोनदों। आं नोंथांमोनखौ बे चेनेलावनो लिंकखौ होनाय जागोन डिसक्रिपसनाव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। मोनसेल' आपल'ड खालामनानै दोनदों। आङो बयखौबो गुरैयै खावलायहरो जाहाथे बे इउटुब चेनेलखौबो जाहाथे नोंथांमोना बयबो जाहाथे सापर्ट खालामो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामो आं बेखौ मिजिंथिनाय थाबाय। आं दिनैनि भिडिअखौ बेखौनो नोंथांमोननो बुंहरनो होननानै दिनैनि बे टेट्स बड' स्टुडिअ आं दिनै जनाय जादों। नोंथांमोननो बुंहरनो थाखाय दिनैनि भिडिअखौ बनायनाय जादों आरो लोगोसे आं भिडिअ बनायिया इउटुबाव भिडिअ हगारिया सानब्रै जाबाय। आं माने एसे बेस्थ'खाय भिडिअ हगारनाय जायाखैमोन। दिनै आं एसे फ्रि थानायलाय नोंथांमोननो आं बे भिडिअखौ बनायनाय जाबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ अनसायगोन लोगोसे आरो आंनि गोदान चेनेलखौबो बयबो जाहाथे सापर्ट खालामगोन। दायो आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला। आं बेखौनो जोबथायाव बेखौनो बुंबावनो सानदों। आं मिजिंथियो जाहाथे आंखौ सापर्ट खालामगोन लोगोसे आरो आंनि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन। बेफोरबायदि नोंथांमोनखौ आं लोगो मोनलांबाय थागोन आरो बे चेनेलावबो नोंथांमोना भिडिअ मोनबाय थागोन लोगोसे आरो दायो गोदान क्रिएट चेनेल खालामनाय चेनेलावबो नोंथांमोना मोजां मोजां भिडिअ मोनगोन। दायो आङो नोंथांमोननो बुंबावनो सानदों बेनो जाबाय जे जानेखि आंनि बे इउटुब चेनेलाव गोबां कालचारेल प्रग्राम भिडिअ दङ। आं बेफोरखौ माने डाउनल'ड खालामनानै आं बै चेनेलाव आपल'ड खालामफिनगोन। मानो होनना बुङोब्ला दायो जेबो प्रग्राम जायाखै जेराव लकडाउनजों जों बर'बो थांनो मोनाखै। ओंखायनो बे भिडिअआव गोबां कालचार प्रग्राम दङ। आं बेफोरखौ आपल'ड खालामफिननानै होगोन जाहाथे
गोबाङानो नुवाखै जायफोरा नुदों अब्लाबो नोंथांमोना जाहाथे नायफिनो बेखौ आं खावलायनाय थाबाय आरो जोबथायाव आं बेखौनो खावलायहरनोसै नोंथांमोना जाहाथे सापर्ट खालामबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय स' आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बे इउटुब चेनेलखौबो जाहाथे नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै नायबाय आरो थाबैनो नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोनखौ फिन लोगो हमफिनगोन बाय बाय खुलुमबाय